नर्दार्न आसाम दिनारि ख्रिस्ट' लाइमोन आफादनि जानानै नैबे अक्ट'बरनि एबा दुर्गा फुजानि समाव 22 अक्ट'बरनिफ्राय लानानै 23 अक्ट'बरसिम बे लाइमोनफोरनि प्रग्रामखौ खुंनाय जादों। जोंहा बुहुमाव थानाय साफ्रोमबो सुबुङा गावबा गावनि मोनसे धोरोम थायो आरो बयबो सुबुङा गावबा गावनि धोरोमखौ दिनै पालन खालामगासिनो दङ, फुजिगासिनो दङ आरो बै धोरोमाव एबा धोरोमनि माखासे सानस्रिफोरखौ जोंहा मिथिनो गोनां थायो आरो बे लेखायैनो जों धोरोमनि सानस्रि आरो सान्थौ थाखोमानाय माखासे बाथ्राफोरखौ जोंहा लाइमोनफोरनो फोरोंगोनां दङ निस्सय। आरो जों बे थांखियैनो दिनै जोंनि लाइमोनफोरखौ थुबुरसे खालामदों, फोरोंदों। धोरोमाव थानाय जोंनि बाइबेलाव थानाय माखासे बाथ्राफोरनि सोमोन्दै जों फोरोंदों। दिनै लाइमोनफोरनि गेजेराव जानाय प्रेजेन्ट सिटुएसनफोरखौ लानानै जों बेनि थाखाय जों टपिक लानाय जादों जेन माबायदि प्रेजेन्ट सिटुएसनफोरखौ सल्भ खालामनो हायो, बेजों माबायदि फेस खालामनो हायो, प्रब्लेमफोरखौ माबायदि बेजों फाइट खालामनो हागोन, बेफोरनि सोमोन्दै जोङो माखासे बाथ्राफोरखौ बेयाव सावरायनाय जादों आरो बे थांखियैनो जोङो नैबे जोंनि लाइमोनफोरनि प्रग्रामखौ लानाय जादों। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेदेरथार थांखिया जादों गासैखौबो लिंनाय। जोंखौ आफा इसोरा लिंदों गावनि खामानि मावनो थाखाय। जेरैहाय जोङो मिथिगौ जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैदोंमोन, मानसि महरै जोनोम लादोंमोन आरो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ मावनानै दिन्थिदों गोजोननाय, रंजानाय, अनलायनाय बे गासै हाबाफारि बेखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंना गालांदों आरो बेखौनो लानानै दिनै जोङो जोंनि लाइमोनफोरा बे खामानिखौ मावदों। मानोना दिनै जोङो नुनो मोनदों गोबां लाइमोनफोरा दिनै ड्राग्स लानायनि गेजेरजों बा गोबां निसा बुस्थु लानायनि गेजेरजों दिनै गोदोनानै दङ। जोंनि ख्रिस्टियान समाजावल' नङा, नाथाय बहुद समाजावबो दिनै बेबायदि जाथायफोरा जादों, जायनि जाहोनाव बिमा बिफाया दिनै कन्ट्रल खालामनो हायै अबस्थायाव फैबाय आरो दिनै बिमा बिफाया गाव गावखौनो दिनै सारेन्डार खालामनो गोनां जादों। जोङो बोरैहाय जोंनि गथ'फोरखौ कन्ट्रल खालामनो हागोन, मोजांथि लांनो हागोन, सैथोथि जोङो दैदेनलांनो हागोन। दा बे स्कपखौ जोङो लानानैनो जोंनि इयुथफोरखौ जोङो लखिमपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोङो लानानै मानसिफोरखौ लिंहरनानै बेखौ जोङो फोरोंनाय जादों जेन' जोङो बेखौ बुजिनानै जोङो माबा मोनसे जोंनि ससाइटिनि थाखाय, जोंनि लोगो इयुथफोरनि थाखाय मावनो हायो नामा आरो जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थोननायखौ जोङो जाफुंहोनो हायो नामा, बे थांखिखौ लानानै बे कनफारेन्सखौ लानाय जादों। बेखौनो फोथायो जों गासै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायारिफ्रा। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बे बिथोनखौ होदों, नोंसोरो आंखौ गोसोखांनो थाखाय आंनि मोदोम आरो थैखौ नोंसोरो लोंनो आरो जानो। आरो जों बेखौनो फोथायो, जोंनि फोथायनाया बेनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय थैबाय, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय सिखांफिनबाय आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय नैथि खेब बे संसाराव फैफिनगोन। जोंहा बे गेदेरथार फोथायनाय आसा जोङो फोरबो जिसुनाव लाखिदों। जोङो बेखौनो फोथायबावो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जोंखौ लांनो फैगोन अब्ला जोंबो जिसु ख्रिस्ट'जों थांफानो मोनगोन बै सोरगो रायजोआव। आरो बै सोरगो रायजोआवनो जोंनि आल्टिमेट गल एन्ड पारपस जोंनि फोथायनायनि। बिनिखाय जोङो दिनैनि बे फुंबिलि समाव बे गोथार सानदेयाव जोङो बे गोथार साक्रामेन्टखौ जोङो मावना लादों जेन' जोंनि गासैबो सानसेमानि मावनायाव आफा इसोरा जोंखौ हेफाजाब खालामथों, जोंखौ दैदेनथों होननानै। आसाम दिनारि क्राइस्ट इउथ फेल'शिप आन्डार चार्च अफ नर्थ इण्डियानि सिङाव खुंफुंजानाय बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि 45 एनुवेल कनफारेन्सआ नैबे सेन्ट जन चार्च जामफ्राबारि सिनाय बेंबारि पास्टरेटनि आन्डाराव जागासिनो दङ। आरो बे प्रग्रामा थांनाय 20निफ्राय लानानै फैयै फैयै दिनै सानथाम हाबाफारि जाबाय आरो गाबोननि दिनाव जोङो बे प्रग्रामखौ फोजोबनाय जागोन। आरो बे प्रग्रामखौ जोङो खुंनो मोननानै जोङो थारैनो जोंनि इसोरखौबो हामबाय होनदों, जोंनो लागै बे मोजां सम आफा इसोरा होदों। आरो जोङो बे प्रग्रामाव गासै 500निख्रुइ 1000 जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सनितपुरनिफ्राय लानानै लखिमपुर आरो बाक्सा, चिरां आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय लाइमोनफोरा बाहागो लाफैदों। आरो बेयाव जोङो बे कनफारेन्सखौ जोङो सानफ्रोमबो जोङो जोंनि पास्टरेटफ्राव लायो आरो लोगोसे जोंनि दिनारि लेभेलाव जोङो बोसोरसेयाव खनसे जोङो बे प्रग्रामखौ लानाय जायो। आरो बे प्रग्रामखौ लानायनि मेन उद्देश्यआनो जादों जोंनि जिथु सोलिफुनाय सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनखौ जोङो गोबां आयदायाव जोङो सुबुरुन होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बोरैहाय जोङो जौगाथि होनांगौ बेखौ जोङो लानाय जायो। जेरैहाय ससियेल
जोंनि ससाइटि बिथिङाव जोंनि इक'नमिक बिथिङाव जोंनि ख्रिस्टियान फोथायनायनि बिथिङाव आरो लोगोसे बिथांमोननि इडुकेसननि बिथिङाव जोङो बिथांमोनखौ बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो थुलुंगा होयो आरो बिथांमोननि फिउचार जिबनखौ जोङो नायनानै बिथांमोनखौ बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो गोहोमथि होयो आरो बिथांमोना बे प्रग्रामनि गेजेरजों गोबां खोथाफोरखौ सोलोंनानै गाव गावनि जिबनाव गाव गावनि न'खराव गाव गावनि सोलोंथाइ जिबनाव गाव गावनि फिउचार जिबनाव हेफाजाब मोनो जों बेखौ गोरायैनो फोथायो आरो दिनै जोङो फुंबिलि समाव जोंनि ख्रिस्ट' फोथायारिफोरनि गेजेराव जोङो मोनसे गेदेरथार खामानिखौ मावबाय बेनो जादों गोथार साक्रामेन्ट खामानि हलि कमिउनियन सार्भिस जेखौ जोङो जोंनि फोथायनायाव जोङो बुङो बेखौ दिनैनि फुंबिलिनिफ्राय जोङो जागायजेनबाय आरो दिनै जोङो 8:30 बाजि जानाय लोगो लोगोनो जोङो थामथि सेसन जोंहा जिथु सावरायमेल दङ बेखौबो जोङो जागायगोन आरो बे प्रग्रामाव जोङो आलासि महरै क'क्राझार चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय BBCA टुक्राझारनिफ्राय जोङो आलासि लाबोदों आरो बिथाङानो जादों पास्टर सन्जिब इसवारि आरो बिथांनि मोनफ्रोमबो बाथ्रा बुंनायाव जोंनि इयुथफोरा गोहो मोनदों बोलो मोनदों आरो साहस मोनदों आरो बिथांमोना जोंनो मोजां कमेन्ट होदों बिथांनि गासैबो बुंनाया जोंनि समाज दानायाव बा जोंनि न'खर दानायाव जोंनि हारिखौ फोजोंनायाव हेफाजाब होगोन आरो जोंहा जिथु जोंनि खाथि खालायाव जिखिनि दावराव दावसि जादों आरो जोंनि हादोरनि बेसेबां जायगाफोराव दावराव दावसि जादों आरो बेजों लोगोसे जोंनि बुहुम नाङैनो मोनसे दावराव दावसिया दिनै जागासिनो दङ बे दावराव दावसिनि थाखायबो जोङो शान्तिनि थाखाय बे कनफारेन्सआव जोङो आर'ज खालामदों इसोरनियाव जेन' जोंनि आर'जनि गेजेरजों बे दावराव दावसिया मोजां जाथों बुहुमाव शान्ति फैथों जोंनि हादोराव शान्ति फैथों आरो इयुथफोरनि गेजेराव जौगाथाया अरायसम थाफ्लायबाय थाथों बेनि थाखायनो जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों